खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड एंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आंनि हाब्रमहा दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। मन्त्रि एमएलएफोरनि निजायारि सेक्रेटारिनि सायाव गिबि मन्थ्रिनि जर'खा बिथोन। नगावआव कौटि रांनि ड्राग्सजों लोगोसे साथाम हमजादों। बिहालियाव मा 59 सुरां मोसौ जब्द'। आखाइ फारनैखौ बाहायोब्ला राहा गोमाया बेखौ दिनै गोथां बिदिन्थि होदों उदालगुरि जिल्लानि सासे बर' आइजोआ। ट्रेनजों सौग्रावना सासे सुबुङा थैदों। मोब्लिब सर्ट नांना सासे सुबुंनि जिउ खहा। गसाइगाव कस्तुरबा गान्धी बालिका बिद्यालयआ समृद्धि भजन सप्ता खुंफुंदों। सा 30निबो खमसिन फरायसा थानाय गासैबो गुदि फरायसालियानो बन्द जाया, बुंदों रनज पेगु। आमरिनि एमएलए डक्टर हाब्बे तरुणखौ आसाम विधान सभानि लेङाइ बुंथिगिरि मासिनि बिजाथि सायख'बाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। मन्त्रि आरो एमएलएफोरनि निजायारि मावफारियानि सायाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि जर'खा फोसावनाय। खायसे निजायारि मावफारिया आरो सेक्रेटारिनि जुनैनो मन्त्रि एमएलए आरो दोलोआ गाज्रि मुं मोनो आरो गेदेर खहा जायो। माखासे एमएलएफोरा देग्लाय निजायारि सेक्रेटारिनि जुनै टिकेट मोनफिनाखैमोन। बेफोर गासैखौबो नोजोर होनानै गिबि मन्थ्रिया मन्त्रि एमएलएफोरनि निजायारि मावफारियाफोरनि सायाव सांग्रां जादों। मख'नो गोनांदि हिमन्त बिश्व शर्माया नैथि खुंथायनि बिबान लानायनि उननिफ्रायनो गोहोखौ गाज्रियाव बाहायनायखौ होबथानो नाजानायखौ नुनो मोन्दों। दानिफ्राय रायजोनि केबिनेट मन्थ्रिफोरनि निजायारि सेक्रेटारिया सोरखारि मावफारियायानो जागोन। जुदि सोरबा मन्थ्रिया सोरखारि मावफारियाखौ गावनि निजायारि सेक्रेटारि लानोब्ला गिबि मन्थ्रिनि गनायथि लाग्रोनांगोन आरो बाहेरनि सुबुंखौ निजायारि सेक्रेटारि महरै लायोब्लाबो सिगाङाव बै सुबुंनि गासैबो इनफरमेसनखौ गिबि मन्थ्रिनो गथायनांगोन। रेगुलार नङि मावफारियानि सोरखारि खामानि मावनायखौबो गिबि मन्थ्रिया होबथादों। सोरखारनि गनायथि मोनालासेनो रावबो मन्थ्रिनि निजायारि सेक्रेटारिया मन्थ्रिनि सोरखारि आरो सोरखारि नङि हाबाफोरखौ मावनो हानाय नङा। मन्थ्रिया होनाय बिबानखौल' मावफुंनो हागोन निजायारि सेक्रेटारिया। मन्थ्रिनि गनायथि गैयालासेनो निजायारि सेक्रेटारिनि जायखिजाया बिथोन होनायावबो होबथानाय जादों। गिबि मन्थ्रिनि बे बिथोन होनायखौ बरायदों मन्थ्रि अश्विनी राय सरकारा। ड्राग्स आरो निसा गोनां मुवानि हेंथायै नगाव पुलिसनि जाफुंसार अपारेशन। नगाव पुलिसआ गोख्रों सन्दांनानै बरखादाव गोबांथार बिबांनि ड्राग्स हमनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला नगाव पुलिसआ मोन 68 साबोननि बक्सआव सोनानै लाबोनाय गोबांथार बिबांनि ड्राग्सखौ हमनो हायो। सिलचरनिफ्राय नगावनि जुरियासिम लाबोनाय जादोंमोन ड्राग्सफोरखौ। बबेखानि जब्द खालामनो हानाय ड्राग्सनि बेसेना माखासे कौटि रां जागोन होननानै पुलिसआ आन्दाज खालामदों। बेजों लोगोसे पुलिसआ साथाम ड्राग्स जगायग्राखौबो हमनो हादों। पुलिसआ मिथिहोनाय बायदिब्ला कौटि रांनि ड्राग्सजों लोगोसे हमजानाय साथाम स्मागलारखौ इनामुल हक, इलियास आहमेद आरो नजमुल इस्लाम होननानै सिनायथिदों। मख'नो गोनांदि बरखादाव आयेन बेरेखायै ड्राग्स फालांगि आरो स्मागलिं खालामनायनि मोनसे मिरु महरै सिनायथि मोनबाय। मिज'राम, मणिपुर आरो गुबुन ओनसोलनिफ्राय स्मागलिं खालामनानै लाबोनाय ड्राग्सफोरा बै जायगाथिंनो बारबोयो। सोरखार आरो पुलिस बिफाननि गोख्रों नाजाथाबनाय आरो राहा लानायनि उनावबो सुरां मोसौ फालांगिरि रेकेटआ जोबनानै थाङाखै आरो होबथा जायाखै। रिपर्ट बायदिब्ला दिनै फुंनि 6 रिंगासोआव मोनसे स्रोद सुलुंखौ बिथा खालामनानै बरगां पुलिसनि नाका चेकिंआव मा 59 सुरां मोसौफोरखौ हमनो हायो। AS26AC0884 नम्बरनि गंसे कन्टेनाराव स्मागलिं खालामनानै लाबोखुमादोंमोन सुरां मोसौफोरखौ। बे सिग्रोमनायाव पुलिसआ कन्टेनाराव जोबनानै लाबोनाय मा 59 मोसौफोरखौ जब्द खालामो। लोगोसे पुलिसआ गारि ड्राइभारखौबो हमनो हायो। पुलिसनि जेरायाव ड्राइभारआ सिमान लानाय बायदिब्ला सुरां मोसौफोरखौ गगामुगनिफ्राय नगाव फारसे लाबोगासिनो दंमोन। नाथाय मोसौ लाबोनायनि थाखाय जेबो रोखोमनि गनायथि गैयामोन। बेनि उनाव पुलिसआ कन्टेनारजों लोगोसे गासैबो मोसौफोरखौ जब्द खालामनानै बिहालि थानायाव लाबोयो। मोसौ स्मागलिं खालामनायजों लोब्बा थानाय सुबुंफोरखौ हमनो थाखायबो पुलिसआ नायबिजिरगासिनो। मख'नो गोनांदि थांनाय साननैसोनि सिगांनिफ्रायनो बिहालि पुलिसआ गुबुन ओनसोलाव अपारेशन खालामनानै सुरां मोसौफोरखौ हमगासिनो दं। अब्लाबो सुरां मोसौ स्मागलिं खालामनाया सोलिगासिनो दं। गिबियाव 2 लाख रां लन लानानै गंनै जि दाग्रा हिसानजों दुलुरानि बर'आ जागायदोंमोन गिबि खेब गंसे सोरजि मुंनि हिसानसालि। इन्दि जि दानायनि गेजेरजों सानफा एफा मुलाम्फा मोननानै दिनैनि समाव गंनैनिफ्राय खमैबो गं 12 हिसान बायनानै ओनसोलनि माखासे आइजोफोरखौ जि दाहोनानै सामलायगासिनो दुलुरानि बर'आ सोरजि हिसानसालिखौ। उदालगुरि जिल्ला हरिसिंगा हांमा चक लादां सुबुरि गामिनि दुलुमनि रानि बर'आ न'आवनो हिसानसालि बेखेवनायजों गोबां आइजोनो राहा खालामना होनो हादों। लोगोसे गाव नखर सुंथानायाव हेफाजाब मोननो हादों होननाबो मिथिहोदों। मख'नो गोनांदि दिनैनि दिनाव गोबां बर'नि नखरफोराव हिसानसालिखौ नुनो मोनलिया।
थोंजोङै बुंनो थाङोब्ला दख'ना, गामसा, आर'नाइ बायदि दानायाबो खमसै, जेराव गुबुन रायजोनि गुबुन गुबुन गोबां दारिमिनाव थानाय बायदि जिफोरा दिनै समाजाव सोलिगासिनो थानायखौ नुनो मोन्दों। नाथाय दुलुरानि बर'आ गावनि रोंगौथिखौ लानानै हिसानसालियाव इन्दि खुन्दुंनि आर'नाइ, जोमग्रा फालि, दख'ना बायदि दानानै दिहुननायखौ खाथिनि सहर उदालगुरि, टंला बायदि सहरनि फालांगिनो फानहरनानै नखर खुंथायनि राहा खालामनानै लानो हादों आरो बर'नि नेरसोनखौ फालिदों। गावनि सोरजि हिसानसालिनिफ्राय दानानै दिहुनजानाय इन्दि सिनि थाखाय दा NGOनिफ्राय 2025 मायथाइयाव बान्थाबो मोननो हादों बिथां दुलुरानि बर'आ। दानाय लुनायनि गेजेरजों गावनि नखर सुंथानो नाजानाय दुलुमनि रानि बर'नि बेबायदि हाबाया थारैनो बर' आइजोफोरखौ गोजौ फारसे दावगानायाव थुलुंगा होनायखौ दिनै नुनो मोननाय जादों। मरियानीआव थानाय नक्सारि रेलवे स्टेशननि 200 मिटारसो जानथायाव बृहस्पतिबार फुङाव राजधानी एक्सप्रेस रेलगारिजों सौग्रावना सासे सुबुङा जिउ गोमायो। हरखाबै जानाय बे दुखुनांथाव जाथाया ओनसोलाव दसेनि गेजेरावनो दुंहाव थासारि लाबोनायखौ नुनो मोन्दों। खौरां मोननाय बायदिब्ला फुंनि समाव सुबुङा खामानि नागिरनो थाखाय रेलवे ट्रेक्सनि सेरजों थाबायलांनाय समाव हरखाबै राजधानी एक्सप्रेस रेलगारिया सौख्रांलाङो। जाहोनाव सौजानाय सुबुङा जाथायसालियावनो जिउ खहा जायो। जिउ गोमानाय सुबुंखौ नक्सारि ओनसोलनि राजबारिनि थागिरि बिसन मजी होनना सिनायथिदों। बबेखानि जाथायनि उनावनो रेलवे पुलिस बिफाननि मावख'गिरिफोरा जाथायसालियाव नुजाथिहैना थासारिखौ नायबिजिरो। बे समाव जाथायनि बागै नायबिजिरनायनि गोख्रों राहा लानाय जाबाय। धेमाजि जिल्लानि सिला फोथाराव थानाय राजा लामानि गंसे स्ट्रीट लाइट खुन्थियायाव मोब्लिब सर्ट नांना दुखुनांथावै सासे सुबुङा जाथायसालियावनो जिउ गोमादों। खौरां मोननाय बायदिब्ला जाथाया बुधबार मोनाबिलि समनि 7 रिंगासोआव सिलाफोथार पुलिस थाना ओनसोलनि ट्राइबेल ट्राइ जंक्शनाव जादों। जिउ गोमानाय सुबुङा बाजारनिफ्राय न' फारसे गिदिंबोफिननाय समाव 515 नं राजा लामाखौ बारस'नो नाजानायाव मोब्लिब खुन्थियायाव हमथानाय समाव लिक जानानै थानाय थारजों हरखाबै बोगथाबजादोंमोन। थैनाय सुबुंखौ सिलाफोथार बेन्दोंआव थानाय सिलगावनि थागिरि गणेश दास होनना सिनायथिदों। फारसेथिं बे जाथाया ओनसोलनाङै सुबुंफोरनि गेजेराव मोब्लिब रैखाथिखौ लानानै मोनसे गिदिर जिंगा सिखांनाय फैनायखौ नुनो मोन्दों। गसाइगाव कस्तुरबा गान्धी बालिका बिद्यालयआ सम्प्रीति भजन सप्ता खुंफुंदों। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गसाइगाव कस्तुरबा गान्धी बालिका बिद्यालयआव सम्प्रीति भजन वीक 2026 खुंफुंदों। हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लायो फारियै क'क्राझार जिल्लानि DPO जसमानिक ब्रह्म, 1 नं गसाइगाव LACनि MLA सभाराम बसुमतारी आरो MCLA उइलियाम नार्जारी बिथांमोनजों लोगोसे गोबां बुद्धिजीबि बिथांमोनहा। हाबाफारियाव फरायसाफोरनि लाबोनाय गोबां बिबांनि फिथाइ सामथाइ जानायजों लोगोसे गोबां गोनां आयदाफोरखौ लानानै सावरायलायनाय जायो। सा 30निख्रुइबो खमसिन फरायसा थानाय गासैबो गुदि फरायसालियानो बन्द जाया। बे बाथ्राखौ रोखायै फोसावबाय सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ। मख'नो गोनांदि सा 30निख्रुइ खमसिन फरायसा थानाय रायजोनि गासैबो गुदि फरायसालियानो बन्द जासिगोन होननानै नंखाय खौरां गोसारगासिनो। नाथाय गासैबो फरायसालियानो बन्द जाया होननानै बुंदों सोलोंथाइ मन्थ्रिया। सोलोंथाइ मन्थ्रिया बुंनाय बायदिब्ला 1 किल'मिटार जानथाइनि गेजेरावनो सा 30निख्रुइ खमसिन फरायसा थानाय गंथाम फरायसालि थायोब्लासो बै फरायसालिया बन्द जागोन। जुदि मोनसे ओनसोलाव गंसेल' फरायसालि दं आरो बेयाव सा 30नि खमसिन फरायसाफोर दंब्लाबो बै फरायसालिया बन्द जाया। बबेखानि हाजोआरि ओनसोलाव सिबिथाय होगासिनो थानाय फोरोंगिरिफोरनि थाखाय सोरखारा गोदान सानथांखि लादों। फोरोंगिरिफोरनि थानायनि थाखाय क्वार्टार एबा हस्टेल बानायनाय जागोन होननानैबो बुंदों सोलोंथाइ मन्थ्रिया। कामरुपनि गुबुन गुबुन हाजो ओनसोलनि बिदिन्थि होनानै सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुआ बे बाथ्राखौ फोसावदों। गोदानै दाजानाय आमरि बिधानसभा बियाबनि MLA डक्टर हाब्बे तरुणखौ आसाम बिधानसभानि लेङाइ बुंथिगिरि मासिनि बिजाथि महरै NDAनिफ्राय सायख'नाय जाबाय। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया ससियेल मिडिया पस्टनि गेजेरजों बे बाथ्राखौ फोसावदों। बबेखानि डक्टर हाब्बे तरुणआ आसाम बिधानसभानि लेङाइ बुंथिगिरि जानायनि उनाव बिधानसभायाव ट्राइबेल हारिनि संबिजिरारि मासि आरो साननाय हनायफोरखौ फरायथिनायाव गोख्रोंसिन जागोन होननानैबो गिबि मन्थ्रिया ससियेल मिडियायाव लिरदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।